ओरैबायदि मानसि होसोलायनानै नावखौनो सासेल' मावनो हाथोंसै लांगाबनो लारिबो नालगेरे एकजन लारिले सेस
गंसे फैखानांसिगोन दा गंसे फैनांसिगौमोन दा आरोबाव माइरं आनलड खालायदोंदां जाऊनी बाल हातार बेरे जामगा नहीं ठीक थे मोबाइल दे दिल बाल हातार बेरे गलम नहीं ए गेट भी सब उनथी के लिए तो नहीं उड़ा दो ए जगह हाताते के लिए तो नहीं उड़ा दो ना उठे नहीं गलम नहीं ना तुम तो लूड़े से है ना এনেকে ডাঙৰ হলি শেষ পানি বাড়তি আছে लांबाय एसेबां गोजानाव मोनहैखागोनलै बे गान्दु जाना होबालाय गैखालालै एफा अभारलड जाबाय ओजोंलाय हागासिनोखा बेखायनोथ' दैया देरबोदों फुङाव गैयामोन रा बैयाव न' दंलायोमोन गोजावलांबाय बेसेबा गोजा मोनहैबाय नै गिनो माने गाखोबा जारला दंसैना बैयाव बारखोना हैयोबा नावा ओरै जागौमोन गोजावलांबाय दै हावखांबाथाय सेसखासै गान्दु जायाखै आरोबा मावलांबायलै
गोथौ गोथौ थांगासिनो हनै दै गोथौ गोथौ मावलांबाय र' हनै गाल गोजाव बोदों लांबायलै हनै